मान गैयै रावबो हिनजावजों नायसनजायै रावखौबो हिनजावखौ गोसो थोनो रोङै आंनि सेंग्रा लोगो नोंथांमोन जों रावबो सिख्लाजों गोसो थोजायाखै सिख्लाफोरनो मेसेज हरबाबो रावजोंबो रिप्लाय हरजायाखै बिनिखायनो जों हिनजावखौ खावनानै नङाब्ला जों मालाबाबो हिनजाव मोननाय नंला मानो होनोब्ला हिनजाव सिख्लाफोरना बांसिनानो बयफ्रेन्ड थायो आरो खायसे खायसे सिख्लाफोरा बोराय हौवाजोंसो लाइन मारियो बिनिखायनो जों रावजोंबो गोसो थोजायै मान गैयै बेकार हौवाफोरा एबा हिनजावफोरखौ खावनांगौसो जेरै माहाजोन नखरनि मानसिफोरा गावनि बारियाव थाइजौ गोमोन थाबाबो दुखिया मानसिफोरनो हरनो नागिरा खावनानैसो जानांगौ जायो बिनिखायनो जों सिख्लाफोरखौबो खावनानैसो लानांगोन बेनाव बयफ्रेन्ड थाबाबो थायाबाबो जोंहा जेबो फाजाया खालि हिनजावल' जानांगोन बेनिखायनो दिनैनि बे बुब्लियाव नोंथां सेंग्राफोरा आंखौ हेफाजाब होनांगोन अब्लासो आंनि हाबायाबो जाफुंगोन आरो आं हाबा जानाय लोगो लोगो नोंसोरबो इसोरनि बोर मोननाय बायदि हिनजाव साफा मोनगोन बेनिखायनो नोंथांमोना जिउ मोदोम देहा सोलेर होनानै आंनि हिनजाव खावनायाव हेफाजाब होनांगौ बोहैथिखौ दिनै आंनि हिनजाव खालामनायाव नोंथांमोना आंखौ हेफाजाब होनांगौ मिथिबाय मान गैयै सेंग्राफोर मिथिबाय सन्थला नोंलाय माथो बुंबावनो आरो नोंसोरनि खुसियावनो आंबो खुसि जायखिजाया जानो मोनबाय लोंनो मोनबाय जाबाय आरो आच्छा मोजांनि बाथ्रा दा दसे उनाव बोहैथिमोना फांसन नायनानै फैसिगोन बोहैथिखौ नुनाय लोगो लोगो नोंथांमोना गासिबो गावबागाव पजिसनाव था आरो बोहैथिखौ आवग्रिनानै बै हिनजावखौ गारियाव ट्रोब सोनांगौ जागोन दे अब्लालाय बोहैथिखौ दसे नेथ'नोसै दे बयबो दसे जिरायथ' आच्छा बे बोहैथियालाय माला मोनफैगोनब्रा दे इन्जय खालामनानै लाखा सिख्ला बैसोआवनो मानो होनोब्ला गाबोननिफ्राय नों आंनि हिनजावसो जासिगोन बोहैथि हिनजाव बोहैथि आं नोंनि सेराव फैफिनबाय बोहैथि आं फैफिनबाय नोंनि सेराव बोहैथि न'आवलाय रावबो गैया नामा आदै मादै बहा थांजोबखो बिसोरलाय आच्छा गामिनि फांसन नायनो थांजोबदों खोमा आं बेवहायनो दसे जिरायनानै नेथ'नोसै नामा बोहैथि फैजासे बोहैथि नोंखौ आं गोबां दुखु होबाय बे बाराव आं नोंखौ मालाबाबो दुखु होला आरो नोंबोथ' आंखौ गोबां नेबोबाय बिनिखायनो आंबो नोंखौ दिनैनि थाखाय दसे नेनोसै बोहैथि दाबायदियाव मालाबाफोर आं गैया जानानै होयोब्ला नों मा खालामगोन बोहैथि अरन बेफोर खोथाखौ मानो बुंदों नों नोंनि अनगा आं बोरै थांनानै थानो अरन बेफोरबायदि खोथाखौ दाबुं अब्लाबो बि प्रेक्टिकेल आं जुदि मालाबाफोर माबा मोनसे जानानै थाङोब्ला बे बुहुमखौ आनज्रायलाङोब्ला नों मा खालामगोन अब्ला नों बुं नों मा खालामनायखौ लुबैयो आंखौ सासे मोजां हौवा गोसो थोनानै हाबा खालामबानो जाबाय सिरि थादों अरन जुदि नों आंनि फिननायखौ लुगैथारदोंब्ला आंनि फिननाया बे जागोन बे जोनोमाव जुदि आं नोंखौ मोना नोंनि अनगा रावखौबो हाबा खालामा गोनां जायोब्ला सासे मावरिया गथ'खौ खांनानै फेदेरगोन आं बेनिफ्राय बुरै जासे बेजोंनो थागोन आच्छा इसिबां मोजां मोनो नों आंखौ बोहैथि मानो बिदि सोंबाय थायो नों गाबगोन आं बिदिब्ला थेद गाबनाङा नोंबोथ' आं गैया जानानै होयोब्ला नोंथ' थाब हाबा जाथारगोन खोमा थैद बे जोनोमाव आं नोंखौनो अराय सम नेबाय थागोन मोनथिबाय बोहैथि माथो अखाबो खोरोमबाय बोहैथियाबो फैखासिगोन बियो अखा हागोन बायदि मोननायखाय ससे लामाथिंनो नायहैनांसिगोन बापावै अखाबो खोरोमबाय माथो थेवबो माथो सफैयाखैलै बेलाय बोहैथिमोनालाय नै सफैबाय माथो आच्छा बोहैथिमोना फैगासिनो रेडि जाखादै फैगासिनो माथो आच्छा सेंग्राफोर रेडि ना रेडि आयौ बाला बैथ' थफिरामोनसोहाय बाथामिसफोरालाय जेव जाव सैमा बांग्राफोर बायदि मोख्राफोर बायदि जुथुमथार माथो आच्छा सैनायफोर बैसागु फांसन नायनो थांदोंमोन नामा बैसागु फांसन नायनो थांदोंमोनथ' आयो सेंग्राफोर दे गसाय सिनेमा शुटिं बायदिसो मोनलाय लांबायलां दिनैनिफ्राय नों आंनि आं नोंनि ओइ सेंग्राफोर गारियाव सोदो ओइ दावसे देलाय थां गामिनि रायजोफोरनो खोन्थाहैथां बोहैथिखौ थफिरा मार लांबाय होनना आरो नोंहा मा गारियावनो थाबाय थासिगोन नामा गारियाव हाब इरागदाव नों खबरदार बोहैथिनि सेराव दाफैखा नङाबा मा खालामगोन नोंलाय खालामनाय खालामिया उननि बाथ्रा नाथाय बोहैथिनि सेराव मालाबाबो दाफैखा ओइ इरागदाव नोंलाय सोरलाय बोहैथिनि जानानै मा एसे उकालिटि खालामबाय थायो नों बोहैथिखौ आंसो मोजां मोनो आंसो बोहैथिया आंनिसो ओइ जाम्बा बे खोथाखौ बोहैथिया साना नोंल'सो सानो आरो मोनसे खोथा हिनजावा राजि जायागौ माने हिनजावनि आखायाव मोदोम दाहो मोनथिबाय मा एसे थिक फुटलालै नों हारसिंनो गावखौनो साउथ इन्डियानि फिल्मनि हिर' बायदि मोनदों नामा बेवहाय साबा दं सासेयालाय बोरो दे
सन्थलाया गारि सिङाव दं। आं बेफोर डायलगखौ खोनासंनो गोसो गैया। जुदि खोथाखौ गाज्रि जाजानो लुगैयाखैब्ला नोंसोर सिरि सिरि ओंखारलां। नों बुंबानोखि जों ओंखारलांगोन नामा? जों एसेबां गोबावनिफ्राय प्लानिं बानायगासिनो दङ बोहैथिखौ आंनि खालामनो थाखाय। दिनै गवाब्रा नोङो इरागदाव गवा। दिनै सुदै मुलै नोंनि बिखुंखौ खांख्राइ बिखब देख्रबनाय बायदि देख्रबजोबगोन। बेवहायलाय मानि इसिबां दावराव? मा जादों? ओइ इरागदाव बोहैथिया हेगारना होनो बाहो। बोहैथिया नोंनि मा जायोलै? आच्छा, बे खोथाखौ नों दासो सोंनो रोंबाय। बोहैथि आंनि मा जायो? बोहैथि आंनि गार्लफ्रेन्ड। आच्छा बोहैथि बुंलाय, बे नोंनि बयफ्रेन्ड नामा? ओइ बोहैथि, औ बुं दे, औ बुं, नङाबा थफिरामा नोंखौ लांगोन। बुं बोहैथि, नोंनि बयफ्रेन्ड नामा बियो? औ, इरागदावा आंनि बयफ्रेन्ड। अन्नानै थफिराम आंखौ डिस्टार्ब दा खालामसै, प्लिज। ओइ जेबो नङालै बस, मालायनि गार्लफ्रेन्डबाबो लाजायो। ओइ सेंग्राफोर बोहैथिखौ हमहै। देलाय आं थासान्दियाव बोहैथिखौ बोरै आखाइ होयो नायनि आं नोंसोरखौ। ए बारा जाथारदोंना नोंनो? थफिराम बारा जाबाय। एबार आंनि रागाखौ नाय नोंसोर। आरो नों थफिराम नो लाबाव। आच्छा जागोन दे, दिनै आं बांद्राय दावराव दावसि खालामला। ओइ सेंग्राफोर थुदो थांनोसै। बोहैथि जिंगासिनांला दे, बिसोर थांबाय आरो दिनैनिफ्राय थफिरामा नोंखौ मालाबाबो डिस्टार्ब खालामला। थेंक इउ इरागदाव। दिनै नों आंखौ बासायामोनब्ला मा जागौमोन आंनि जिउआ? नोंनि लोगोआव आं जेब्लाबो थाफागोन, अरायबो, नों जिंगा दासि। आच्छा बिदिब्ला बोहैथिनि जिउआव सोरबा आगान होफैबाय। जेबो नङा दे बोहैथि, नों जुदि बेवहाय गोजोननाय दङब्ला आंहा जेबो हेंथा गैया। बिदाय बोहैथि, बिदाय। नोंल' अराय गोजोन खुसियै था, बेखौल' आं लुबैयो। आयौ बाला, आंथ' गिबायसोमोनहाय। थफिरामनि थाखाय बे हराव हारसिं हारसिं थाबायनो नांला। माला मा खालामफिनगोन जेबो गेरेन्टि गैया। थौ आं न'आव दोनलांनोसै बोहैथि नोंखौ। आरो दावस्रिदेलाय नोंबो। आं थांला नामा? आंना न'आ खाथियावनो मोनखाबाय, बेनिखायनो नों बोहैथिखौ दोनहैदो दे। आं हारसिं थांनोसै दे। बाय बाय। बोहैथि, नों मोजाङैनो दङ ना? माबाफोर दुखु मोनाखैथ'? जेबो दुखु मोनासै इरागदाव। इरागदाव, नोंदि आंखौ दिनैनि दिनाव बासायफैबाय, आं नोंनो मा होननानै साबायखर होबावनो? जेबो नङा, खालि नों आंजों सानफ्रामबो कफि लोंबानो जाबाय। कफि? औ, सानफ्रामबो आंनो कफि दौबानो जाबाय, बेबो मास मोनसे। अके, जागोन दे। अब्ला थुदो। अरन फिसा सफैबाय नों। बोहैथि फिसाखौ लोगो हमबाय फिसा। आफा, जोबोद हर जाबाय, उन्दुदो दे, गाबोन रायलायसिगोन। उन्दुदो आफा। बोहैथि, आंखौ निमाहा होदो बोहैथि। आंखौ निमाहा होदो। जों सानैनि लानाय समायखिराखौ आं सुफुंनो हायासै बोहैथि। आंखौ निमाहा होदो बोहैथि। आंखौ निमाहा होदो।